गाइसनि टिक्लु रायजानानै ओइ मायदि मोनदों नों रायजाना हे मायदि मोनदों टिक्लु रायजादों बासो माबाया बाजाराव थांबाय नोंखौ गारनानै इंग्रि मा थांना फैदोंलै टिक्लु रायजानानै खारदिंलाबायनांदो हारसिंनो नै आयौ खात्रा माथो नों हो खात्रा माथो नों नोंनि ओइ नावलायथिं खात्रा माथो नों हे टिक्लु सेस मैथाखो खामानि मावग्राया नै खामानि मावग्राया बिमाजों रायजानानै इयाव खामानि मावनो खारबोदो ओइ मा खामानि मावदो मा खामानि मावदो हो मामाया बाजाराव थांनाय दे नोंखौ गालांसिगोन टिक्लु दुस्थुआ हौवासा बायदिखा दुस्थुआ नुदो खामानि मावनाया सेस मैथाखौ दानफ्लेजोब्बाय इमान मोजां बिबार नै गलापि बारदो ओइ खामानि मावग्रा मेंबाय नामा खामानि मावनानै डक्टर थांनो गिखाया मालाय टिक्लुआ डक्टरा माथो होनग्रासो ओइ बिबार दाननाङा हामा नों बुजा मारसिगोन मामादे मामाया बाजाराव थांबाय रोदाखौसो नागिरबावो सान डेन्जार मानसि सेस बिबार गायग्राया नै सेख्लायाव नुसिगोन दाथे गायनो नै सेख्लायावनो गायदो बेलेगा लामायाव गायबा बिनो सेख्लायावनो गायो मादि मोनदो सेख्लायाव बिबार गायनो हो हेलौ गाइस नाम हरलाय मा खालामदो आं बिबार गायदो होनना बुं बिबार गायदो नोंथांमोना आंनि बिबार गायनायखौ मोजां नुयोब्ला कमेन्ट खालाम होनना बुं बुंलाय नै गायखांबाय बिबारखौ टिक्लुआ जा मानो फसराखो ए मानो फसरखो वा सि मानो फसरखो टिक्लु मा गायदो बा खामफ्लायाव जलायना बिबार गायदो बा मोजां गायदे दै होबाय था दे ओमफ्राय बारगोनदां दै बारगोनदां ताताय थायो खोरो ताताया इनि ताताया खोरो ताताया ओइ टिक्लु ताताया माथो ताताया जाजोब्बाय सेस सोर जाजोबखो ए माबायदि जाखो नों तातायखो ओइ टिक्लु ओइ गराया माबायदि गाबो गराया ओमफ्राय दाउआ माबायदि गावो दाउआ ए बिदिसो गाबो ओमफ्राय मोसौआ माबायदि गाबो मोसौआ ए खामखौ माबायदि जायो नों खामखौ माबायदि जायो नों ओइ खामखौ माबायदि जायो नों आं गोलैसिगोन दे टिक्लु बिबार गायनाया बेयाव मोनसे जावबाय आयौ मोनसे जावबाय ओमफ्राय मा जावबावदोंमोन नों बेयाव मोनसे जावगासिनो आयौआ खोर बिदिनो इयाव मोननै दोङो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै इयाव मोनब्रै जावबाय जावदोल'सो गायनायानो जायाखै दासिमबो नों बाबादो रायजासिगोन मिथिबाय टिक्लु ओइ बाबादो रायजासिगोन नों